बिमा, माथो कोरोना भाइरासआ बांनायनिफ्राय बांबोगासिनो दङनो। भेक्सिनबो दिहुननो हायासैनो माथो। है मोनसे आं खालि कोरोना आंनिया जायाबानो जाबाय। आं फैसा नांगौमोन। गैया आंनाव मैयासो 5 रोजा लांनायालाय माथो खालामखो? गैला आंनियाव मैया दाखालि होनायानो थाबाय नामा सोरबा सेफायबाय आं बेखौ। मोनसे आङो आंनियाव बेनो लां। नायलाय आया माबायदिखा? बेनिया बिदिनोसै। नोंनियाव दंबावो दाबो। आइ आंनियावबो बांद्राय गैया। नै 500ल' रां दं। जागोन ना आइ? जागोन दे। बा मारायनो फैसा नांगौ। जायाखै नामा? दोन नोंनिया मालाय फैसा बुथुमना होनायल'। माखौबा आफा आं नैथिं एसे बेरायना फैनो दे। एसे थाब फै दे। थाथ'दो बिदिबा दे। औ दे।